आं दा बेवहाय आंनि जिउनि बेसेनखौ बावगारदा गंसे लांगोनानि उन संनानै था मोनथानि खुन्थियाखौ थोंगोर खालामनो बर' हारिमु सिबिग्रा सासे बर' सेंग्राया अबथिरा बे बुहुमखौ नागारलांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार हालामनि फोरदान बाग्लारिया अबथिरा बे बुहुमखौ नागारलांबाय। फोरदान बाग्लारिनि अबथिरा जिउ गोमानायखौ बर' हारिमु आरो बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायदों ओनसोलनि सुबुंफोरा। मख'जाथावदि फोरदान बाग्लारिया सासे बर' हारिमुखौ सिबिग्रा आरो मोजां मोनग्रा सुबुंमोन। बेबायदिनो फोरदान बाग्लारिया दुलाराय बर' हारिमु आफादनि सासे जुनियर इन्सट्राक्टर जानानैबो हारिमुखौ सिबिदोंमोन। बर' हारिमुखौ फेहेरनो थाखाय फोरदान बाग्लारिया दाब दाब जायगायाव थांनानै बर' हारिमुनि दामजु दामनायफोरखौबो फोरोंहैयोमोन। लोगोसे फोरदान बाग्लारिया गावनि सुरगोनां देंखोजों मेथाइबो रोजाबोमोन। नाथाय थांनाय सप्तासेसो सिगांनिफ्रायनो हरखाब गोब्राब लोमजानाय बेरामाव गोग्लैनानै दिनै फोरदान बाग्लारिया बे बुहुमखौ अबथिरा नागारलाङो। फोरदान बाग्लारिनि अबथिरा जिउ गोमानायाव ओनसोलनि गोबां हारिमु सिबिग्रा मोजां मोनग्रा सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो समाजारि बिजोङावबो फोरदान बाग्लारिखौ मिथिनाय गोबां सुबुंफोराबो गोथौ दुखु मोननायखौ फोसावदों। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन।
एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।